हाय लोगोफोर माबोरै दं आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङै दङ। स' गाइस दिनै आं मोनसे फिसा टपिक लानानै फैदों। स' गाइस जोङो भिडिअआव मोनसे टेग लगायो, बेखौ टेगखौ बबेयाव मोनो आं नोंसिनि दिनै देखायगोन। स' गाइस भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो मोनसे भिडिअ हमनानै ला जोङो ब्लग भिडिअ बानायबाय बा सर्ट मुभि बानायबाय, जों सर्ट मुभियानो जा ब्लग भिडिअआनो जा जों टेग लगायनो गोनां जायो। बे अरिजिनेल टेगखौ बबेयाव मोनो आं नोंसिनि दिनै देखायगोन आरो जेनेबा वाइ स्टुडिअ'थ' नुखायो, बयबो मिथिखायो इउटुबाव भिडिअ हगारग्राफ्रा, आरो नोंसोर मिथियाब्लाबो आं दिनै देखायगोन नोंसोरनो टेगखौ बबेयाव होयो। स' गाइस आरो सोरनिबा भिडिअ जुदि बिराद मोजां आरो ना बिनि भिडिअआ बिराद मोजां भाइरेल जादों। स' गाइस बिनि टेग बियो मा टेग लगायदों बेखौ नोंसोरो नायनानै बिनि टेगखौ नोंसोर कपि खालामनानै नोंसिनि भिडिअआवबो होनो हागोन। जुदि भिडिअआ एखेब्ला आरो एखे नङाब्लाबो नोंसोरो बिनि जेनेबा टेगखौ होनो हायो, नाथाय माने भिडिअआ एखेबा साबसिन जायो। स' गाइस हमनानै ला नोङो ब्लग भिडिअ बानायबाय होमबा नोङो ब्लग भिडिअनि टेगखौ बबेयाव मोनो बेखौ मिथिगोन दिनै। ओमफ्राय जेनेबा गुबुननि ब्लग भिडिअ हगारदों बेबो, ओमफ्राय बिनि टेगखौ नोंसोरो नायनो हागोन आरो नायनानै नोंसिनि मबाइलाव नोंसिनि भिडिअआव कपि खालामना होनो हागोन। स' गाइस नोंसोर भिडिअखौ नायलांदो। स' गाइस होमब्ला जों मा खालामनांगोन, मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन। होमबा जोङो टेग इउ होननाय मोनसे एप्स दङ, बेखौ जोङो डाउनलड खालामनांगोन। स' गाइस होमब्ला स' गाइस नैबेनो एप्सआ टेग इउ माने टेग इउटुबनि थाखाय टेग होननाय जादों। स' गाइस जोङो बेखौ मा खालामनांसै, इनस्टल खालामसै इनस्टल जागौ माने एप्सआ इनस्टल जाबाय। स' गाइस जोङो बेखौ अपेन खालामनानै नायनोसै अपेनाव थुबाय। अपेनाव थुनाय लोगो लोगो बिदि जागोन, अपेन जागोन। स' गाइस होमब्ला जोङो नैयाव जोङो नायनोसै मोनसे हमनानै ला आङो जेनेबा आंनि भिडिअआव सर्ट मुभि हगारबाय नालाय, सर्ट मुभि बड' सर्ट मुभि होनोसै बड' सर्ट मुभि बिदि सार्च खालामसै बड' सर्ट मुभि भिडिअनि थाखाय। होमबा जोङो सार्च खालामबाय नै बिदि फैगोन बिदि फैबा मा खालामनांगोन जोङो नैयाव कपि खालामनानै वाइ स्टुडिअ'आव थांनानै जिथुनाखि टेग लिरो बे टेग जायगायाव जोङो बेखौ पास्ट खालामहैनांगोन होमबानो जोंनि अरिजिनेल टेग बेयो, बे अरिजिनेल टेगखौ जोङो मोननाय जागोन। ओमफ्राय जेनेबा मोनसे खोन्थानि, नैबेयाव सोरनिबा भिडिअ जुदि मोजांथार बिनि टेगखौ जुदि नायनो लुगैदों, होमबा बिनि भिडिअखौ नोंसोरो कपि खालामना लाबोदो, ओमफ्राय नैयाव सार्च खालामफैदो। बेखौथ' मिथिखागोन नालाय, भिडिअखौ थांदो ओमफ्राय सेराव थुनानै कपि खालामनानै लाना फै, ओमफ्राय नैयाव थुनानै थुहाबना होदो, ओमफ्राय पास खालामदो। होमबानो बैनि टेगआ मा टेग लिरदों बियो, होमबानो बेखौ मोननो हागोन। स' गाइस होमबा नोंसोरो मिथिबाय जाखानांगौ। होमबा आङो नोंसोरनो मोनसे कपि खालामना खोन्थानोसै, टेगखौ माबायदि माने लगायो बेखौ खोन्थानोसै नै ओरै खालामनांगोन। होमबा जोङो नैयाव जोङो बड' सर्ट मुभिखौ लिरनोसै बेयाव टेगबो होनोसै आरो जेनेबा बड' बड' सर्ट मुभि, जेनेबा बड' सर्ट मुभि बानायबाय आं, बड' सर्ट मुभिनि थाखाय टेग नांगौ, एडिट ओंखारबाय होमबा अरिजिनेल टेग ओंखारफैबाय आरो ना इयाव। बेखौ आङो नै खनायाव कपि खालामसै, कपि खालामबाय, कपि जाबाय बियो। दायो थांनानै वाइ स्टुडिअ'आव आङो हैनो हासिगोन आरो लगायहैनो। बबेयाव लगायो नोंसोर नायबानो जाबाय। वाइ स्टुडिअ'आव फैबाय, टेगखौ बबेयाव लगायो नोंसोर दायो देखायनो नागिरदों। वाइ स्टुडिअ'आव फैबाय, नै वाइ स्टुडिअ'आव फैबाय। बेयो जाहैबाय नैबे दाउ फारावनि मोनसे भिडिअ बे आंनि एक्सट्रा चेनेल। होमबा जोङो नैयाव थुबाय, माबायाव कार पेन्सिलाव थुनायनि उनाव नैबेयाव लागायो गाइस टेगआ, नै गाहायावनो दंना, नै गाइस नैयाव लागायगोन टेगआ नैबे जिथुनाखि आं लागायखानानै दोनदों बेयाव जोङो बेखौ ओरैजाय थुहाबनानै कपि खालामनानै थुहाबा बै जिथुनाखि आं कपि खालामदोंमोन ना, बै टेग इउ एप्सआव कपि खालामदोंमोन नालाय, बे नैयाव नै श' जाफैजोब्बाय गाइस। बियो दायो आं बेयाव माने अभार जाद्रायगोन, ओंखायनो आं बेयाव होनो हानाय नङा, माबाखौ होनो हानाय नंला आरो माने फुल खालामखानानै दोनदों नालाय। स' गाइस आङो नेक्स्ट भिडिअआव गुबुननि डिसक्रिपसनखौ बोरैजाय कपि खालामो आं बिनि बागै भिडिअ बानायगोन। ओमफ्राय नै दायो नोंसोरनो टेगनि बागै बानायबाय,
टेगखौथ' बबे जायगायाव होयो मिथिखायो आं बारा मोजां खोन्थासै ओमफ्राय टेगखौ बबेयाव मोनो बेखौ दिन देखायबाय बे एप्सखौ नोंसोरो डाउनलड खालामबानो जाबाय आरो नैबे आं डिसक्रिपसन लिंकआवबो होनानै दोनगोन बेखौ नोंसोर थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरो बेयाव मोनसे सार्च खालामबानो जाबाय ब्लग भिडिअ बानायोबा ब्लग भिडिअ होननानै ओमफ्राय ब्लग भिडिअ बानायोबा ब्लग भिडिअ लिरनानै सार्च खालामदों होनबानो टेगआ ओंखारफैजोबगोन ओमफ्राय सर्ट मुभि बानायोबा सर्ट मुभि होनानै लिरनानै सार्च खालामबानो जाबाय आरो सोरनिबा भिडिअनि जुदि टेगखौ जुदि लानो लुगैदोंबा सोरनिबा भिडिअखौ कपि खालामना थांदो ओमफ्राय बै ओरै जिं फारसेथिं दंना बेयाव थुदो थुनानै बेयाव कपिखौ पास खालामनानै सार्च खालामबानो बैनि टेगआ ओंखारफैजोबगोन स' गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन चेनेलाव गोदानबा नोंसोर साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन आङो गुबुननो डिसक्रिपसनखौ बोरैजाय कपि खालामनानै गावनि डिसक्रिपसनाव लागायो ओमफ्राय नोंसोर गुबुन डिसक्रिपसनखौ आजादि माने नोंसोर कपि खालामनो हागोन नेक्स्ट भिडिअ बे भिडिअखौ लाना फैगोन स' गाइस जेरै बड' सोलोंथाइ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय।